देनां जों माला जुलि जागोन? आजोलि नों माने एथ' हाखु दाखु सम फैबा जागोन ना मोजाङैनो। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। आंनिसाय उन्दैफोरानो हाबा जानानै आलो गोजोन रायजो जागासिनो। लांनो गोसो गैयाबा गैया होनखा, आंहा गुबुनजों थांगोन, नोंखौ नेबाय थानो हाया। न' फिसा मोजाङै थां आरो बारा गोबाव दा खालाम। आं बेखौ खोनालाबना जुलि लाबाय। हो? नुबाय बिमा, खावनानैसो लाबोबावदोंनो। आं जेबो होनो हाया आजोलि। नोंखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन जेबो मावा होननानै, जा मोनदों बेयावनो गोजोन थादों। आंनिफ्राय आरो जेबो दा लुगैसै प्लिज। आं मा गोरोन्थि मावफ्लांखो? नों इसिबां मोजां समखौ बरबाद खालामनानै लाबाय। नायनो बाबाय आं बे गथ' सासेनि मोखांखौ। आं दा मा मोखाङै ओंखारबावनो?